आं जोबोद मिनिनो ओंखारदों दिनै नोंथांमोन बेयो माने एन्टारटेनमेन्ट दे नोंथांमोन दा आं बेखौनो बुंनो सानदों आरोना नोंथांमोननि गेजेराव सिगाङावनो नोंथांमोना बे आंनि चेनेलाव आंनि बे सोरां लामा चेनेलाव नोंथांमोना इडुकेसनखौ मोजां मोनोना माने एन्टारटेनमेन्ट आरो नङाबा मोनसे नाटक बादि डायलग बा आङो सानै मानसि जानानै एक्टिं खालामनाय डायलग नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो नोंथांमोननि कमेन्ट नांगौ आरो नोंथांमोनाव मोनसे भट खालामगोन आं दा आं बेखौनो बुंनो सानबाय नोंथांमोननि गेजेराव नोंथां आं नोंनि कमेन्ट नांथारगौ दोनै आं नोंनि दिनै कमेन्ट नांथारगौ आंनिफ्राय कमेन्ट नांगौ दा नोंथाङा नोंनि बे माखासे इउटुब लोगोफोरा नोंनि साबस्क्राइबार बिथांमोना कमेन्टआव जा खालामो बेखौनो नोंथाङा खालामबानो जाबाय होमबा नंमारगौ नोंथांमोना कमेन्ट खालाममारदो आं दा बेखौनो बुंलांनो सानदों बाथ्राया जोबाखै दा बे बिथाङा बुंबाय थिगखौनो दा नोंथांमोना आंनि साबस्क्राइब माखासे फेमिलि नोंथांमोन आंनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ लुगैदों नामा नोंथांमोना लुगैदोंबा आं खालामनो हागोन आरो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो दा बेनो आरोना नोंथांमोन आंबो एसे थियेटाराव थाफ्रामनायमोन आरो गोदो बर' हारिनि गेजेरावबो माखासे बैसागु फांसन बिदिनो टपिक्सनि मोसायोमोन जों आरो लोगोसे थियेटारावबो हाबबाय एसे बेफोराव एसे इन्ट्रेस्ट दङ आंबो दा नोंथांमोना मा फिननाय होयो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं टपिकखौ सोलायनोबो हायो नाथाय आंनि चेनेला बेनो आरोना इडुकेसना जाबाय बुजायनाय माने जाबाबो जायाबाबो गासिबो जोंनि बर'नि गेजेराव बयबो बुजिनाय मानसि दंखायो होमब्लाबो आङो इडुकेसन माने केटेगरि थायो जोंनि इउटुबा सोरबा बिभाग बिदिनो ब्लगिं गोबां बायदि आरोना सोरबा संनाय खावनाय बायदि रोखोमनि बेफोरबायदि माने केटेगरि थाजोबो दा आंना जादोंमोन माने इडुकेसन केटेगरिमोन दा पिपल ब्लगावबो थाङो आरो एन्टारटेनमेन्टआवबो आङो फुरा गासै खालामदोंमोन बारा खालामाखै माने आङो फार्स्ट आं इउटुबार गोदान नालाय दासो माने 7K ल' मोनदों दा नोंथांमोना आंखौ जुदि मदद खालामोबा 10K आरो ओरै बेसेबां जौगाहोनो हायो नोंथांमोना आंखौ मदद खालाम दा बेनो आरोना आं नोंथांमोननि गेजेराव गोबां बेलेग टपिक लाबोनो सानो आरो दा नोंथांमोना बबेखौ बांसिन इन्टारेस्ट दं आरो खुसिखौ नागिरो ना दुखुखौ नागिरो इडुकेसनाव बांसिन दुखु खोनासंनो मोनो आरो खायसे मोजां मोना खोनासंनोबो आरो खायसे मोजां मोनो आरो सोरबा माने इडुकेसन भिडिअफोरखौ नायोब्ला मोनसे बुजिनायफोरखौ नायोब्ला सोरनिबा गोसोआ माने सोलायनाय जायो आरो सोलायनो हायो आरो आइडियाबो मोनो इडुकेसन चेनेलफोरखौ नायनांगौबो दा आरो माखासे आं बेनो सानदों आरो नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों आङो एन्टारटेनमेन्ट नांगौबा एन्टारटेनमेन्ट लाबोनो हागोन बेफोर ब्लगाथ' आरो ओरैनोखा होमबाबो आंनो दा इडुकेसनमोन नालाय दा नोंथांमोननि गेजेराव जुदि नोंथांमोननि लुगैनाय बायदि जुदि माबा मोनसे भिडिअ लाबोनांगौबा आं लाबोगोन आरोना दा बेखिनिखौनो बुंना नोंथांमोननिसिम बाय